जों फैनाय लोगो लोगो राजन नार्जारि मोना जेरैहाय जोंखौ उपदेश खालामबोदों बोराय बोराय जेबो खामानि गैला होननानै जोंखौ माने थाट्टा होबोदों बे समावहाय बे मुहूर्तआव जोङो UPPL दोलोखौ नागारनानै जे समाव जोङो गुगाबोबाय BPF दोलोआव जयनिं जाबाय दिनै मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोनफ्रोमबो जायगानिफ्राय पुरा दतमा समष्टि हिसाबै लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा फैनानै BPF दोलोजों जगदान जाफैदों दिनैनि बे हाब्रुबारियावबो गोबां रायजो राजाफोर जोंनि आगोलनि UPPL नि कर्मिफोरा जोंखौ BPF आव फैनाय लोगो लोगो जोंनि मोखांखौ नायनानै मेगन मोसेबै समर्थन खालामनानै बिथांमोना दिनैहाय रबिराम नार्जारिनो भट दान होनो थाखाय आवगायबोदों बे स्पष्ट बाथ्रा बेरेखा दोलोनिफ्राय बुंनाय जादों जे 6 माससो उनावनो BPF सरकारा बायनो थांगासिनो 125 एमेन्डमेन्ट बिल जायोबा बिदि खौरां फोसावनायखौ नुनो मोनदों थारैनो बिदि जामारगोन नामा भारत संबिधानखौ लानानै बे रोखोम इथिकिं खालामनो नाङा भारत संबिधाननि सोमोन्दै गोबां लेखा गोरों मानसिफ्रा फरायनानै मिथिगौ जों मिथिगौ 125th एमेन्डमेन्टनि सिंनि रहस्यआ मा राजन नार्जारिखौ आं दिनैनि गेजेराव प्रत्याबान होगोन जे राजन नार्जारि प्रतिभा ब्रह्म मोनहा बबे समाव मा रोखोम 125 एमेन्डमेन्टखौ ड्राफ्टिं खालामनानै इन्डियान गभर्नमेन्टनो होदों बे जिनिसखौ दिनै चेलेन्ज खालामगोन कारण बे ड्राफ्टिंनि कुनु प्रश्न गैया एमेन्डमेन्टआ मा रोखोम जानांगौ गभर्नमेन्ट थिग खालामगोन डिसिसन लागोन 125 एमेन्डमेन्ट जानाय सोलाय सोल'आ फैगोन नाथाय वान्स इलेक्टेड बडि BPF आ दिनै सरकार सलायगासिनो दं इलेक्टेड बडि पिपल्स मेन्डेट बेखौ लानानै सरकार सलायनाय बे गभर्नमेन्टखौ राजन नार्जारि मोना जेरैहाय बुंबाय थादों 125 एमेन्डमेन्ट जानायनि उनावहाय नैबे जुन आरो जुलाइ मासाव जेब्ला सामार सेसन जागोन 125 एमेन्डमेन्टखौ खालामनानै BPF गभर्नमेन्टखौ सिफायनानै प्रमोद बर'जों सिफ खालामनानै माने BPF को माखौ BPF दोलोखौ बोख्लायनानै इन्टारिम काउन्सिल सलायनायनि बाथ्रा बुंदों आउट एन्ड आउट माने इन्डियान कन्स्टिटिउसननि बेरेखा बाथ्रा बुंनाय जादों बेयो BTC एरियायाव 15 बिजाथिनिफ्राय बेसेबां जन देरहागोन सानदों नोंथांनि नोजोराव जोङो BPF दोलोनि जानानै उदालगुरिनिफ्राय श्रीरामपुरसिम जेसेबां खामानि मावदों गसाइगावसिम बिनि गेजेराव जेरावबो माने मोजां मोनसे गुरुत्व होनायखौ जों नुदों उदालगुरियाव दिनै दिपेन बर' बिथाङा दङ एबसुनि आफादगिरिनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो उदालगुरियाव बे दिनैहाय इलेक्सन स्टेन्ड खालामफैदों रिहन दैमारिनि स्थितिया बाहाय मजबुत दुखुनांथाव बाथ्रा जे दिपेन बर'आ उदालगुरियाव जेनगोना बे रोखा बेखौ बुंनानै जेबो माने लाब गैया जोङो दुखु मोनगोन जोंबो सासे नेतामोन नाथाय जेननायनि उनावहाय बिथाङा पदक्षेप लायो बे गावनि खोथा खिन्थु दिनैनि दिनावहाय उदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव समष्टिसिम बे 15टा NDA-निफ्राय जे केन्डिडेट होदों बे NDA-नि 15टायाव 15टाबो जों आरामसे देरहालांगोन बाहाय खुनु सन्देह गैया रायजो राजाफोरा BPF-नि गासै केन्डिडेटफोरखौ बरायदों अनसायदों आरो बेजों जोंनि बर' जाथिनिजों लोगोसे BTC भाषाया डेभेलप जागोन उन्नति जागोन आरो जोंनि गथ' गथायफोरनि भबिष्यत साख्रि बाख्रि फरायनाय जेरावबो फारफ्रोमनिफ्राय उन्नति जागोन बे बाथ्राखौ स्पष्ट रायजो राजाफ्रा बुंदों ओंखायनो आं सानो 15टायाव जों 15फोर देरहालांनानै दिसपुराव जोङो लोगो मोनसे सरकार दागोन BJP-जों आरो सरकार जानाय लोगो लोगो जोंनि गोबां मन्थ्रिफोरा जे जोंनि MLA देरहालांनायफ्रा खमब्लाबो माने मोनब्रै साब्रै साबासो मन्थ्रिखौ निश्चय मोनगोन बेखौ आसा खालामदों बावहाय राजन नार्जारिया जेसेबांखि नाजाया मानो बेखौ जोङो खुनु पथै माने गाहाम होननानै सानाखै हायोबा बिथांमोनहा दिनैनि दिनाव फासयनानै दल थानाया मोजांसै PCDR समाव MCLA जाजेननायनिफ्राय गमामायै आङो UPPL जानानै गोबां खस्थ' खालामनानै गोदो खामानि मावबोदों खिन्थु हरखाबै दिनै 1 मासआनो जाजोबाखै BPF दलाव फैनानै दिनैनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै खामानि मावगासिनो दङ बावहाय रायजो राजाफोरनि जे मोनसे अनसायनाय रायजो राजाफोरनि जे मोनसे लुबैनाय बे लुबैनायफोरखौ BPF-नि दारै जाफुंगोन BPF-नि दारै मावफुंनो हागोन BPF-आ जोंनि थाखाय आशीर्बाद स्वरुप खामानि मावनो हागोन बे जिनिसखौ रायजो राजाफोरा एसे उपलब्धि खालामदों आरो बे हिसाबै दिनैनि दिनावहाय रायजो राजाफोरा BPF दोलोनि केन्डिडेट रबिराम नार्जारिखौ फैगौ MLA बिसायख'थियाव जेरैखिजाया देरहाहोनो थाखाय मोनसे समायखिराबो लागोन ओंखायनो आं आसा खालामदों UPPL दोलोनिफ्राय राजन नार्जारिखौ जेरैबायदि केन्डिडेट जोंनि दतमा समष्टियाव होदों बाय रबिराम नार्जारिनि जेबो माने खुनु उसुबिदा जों नुहुराखै राजन नार्जारि जेबो गोहोम गैया UPPL दोलोनि बे जेनेरेल सेक्रेटारिब्लाबो दतमायाव बिनि खुनु बिहोमा गैया आं UPPL हिसाबै राजन नार्जारिजों जेसे गोबाव खामानि मावबोदों राजन नार्जारिनि जेबो अबदान दतमायाव गैया खारन आं दतमानि रायजो राजाजों जेब्लाबो नांफानानै दङ